माजबाद पुलिसा सिग्रोमनानै आरोबाव 95 किल'ग्राम गांजा बोखांनो हायो। पुलिसा गांजा फालांगिरिखौ खायो। गांजानि मुलुगनां हाथाइनि बेसेना 47.50 लाख रांसो जागोन। माजबाद पुलिसा हरनि समाव फिन गांजा हमनो मोन्दों। बे हाबाफारियाव माजबाद पुलिसा 95 किल'ग्राम गांजा हमनो मोन्दों। माजबाद पुलिसा मोनसे स्ट्रेट अपारेशननि गेजेरजों माजबादनि बाहादुर आदर्श रुफाजुलि गामिनिफ्राय गांजाखौ बोखांनो हायो। पुलिसा गांजानि फालांगिरिजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ हमदों। बे सुबुङा अरुणाचल प्रदेशनिफ्राय गांजा लानानै फैबाय थानाय समावनो पुलिसा गांजाजों लोगोसे गांजा फालांगिरिखौ हमो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला हमजानाय गांजा फालांगिरिखौ माजबाद पुलिस थानानि सिङाव थानाय 2 नं रुफाजुलि गामिनि थागिबि जात्रु अरां होननानै सिनायथिनाय जादों। बे अपारेशनाव माजबाद पुलिस थानानि मावख'गिरि नीलबज्योति नाथ, लालपानी पुलिस थानानि आईसी कुलदीप मजुमदार, एसआई अखन चन्द्र शर्मा आरो पुलिस बेटेलियननि जवानफोरा दैदेनदोंमोन। हमनो मोननाय गांजानि मुलुगनां हाथाइनि बेसेना 47.50 लाख रांसो जागोन। माजबाद पुलिसा जाथायनि सायाव केस नम्बर 4/26 नि सिङाव रेजिस्टार खालामदों आरो नायबिजिरनायखौ खालामगासिनो दं।